Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअआ मा दाखालि माइ गायनानै आसुगुरा हाहाबजोब्बाय आरो दायो आंना फट'शुट दङ बेखायनो दायो आङो नेल एक्सटेनसन खालामनो थांगासिनो सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो guys, मोनसे मिन्थाना खोथा दंबाय आरो मा मिन्थाना मिथिबायना दायो माने आङो बरिं मोनबाय थादोंमोन आरो बरिं ओमफ्राय लावदुमा माने माबायाव थांदोंमोन नालाय अफिसाव ओमफ्राय अफिसाव थांनायाव आङो बरिं मोननायाव बिदिनो आङो नायबाय आरो माबाखौ मा होनो कमेन्ट सेक्सनखौ ओमफ्राय कमेन्ट्सखौ नायनायावहा नुबाय आरो नोंखौ लावदुमा मा नायना लाखो होनबाय आरो ना आंखौ जेनेबा लावदुमा नोंखौ मा नायनानै लाखो आंनिबाथ' नोङो लावदुमखौ मैदेर मुहिनि होनासो लादोलै होनना बुंबायब्रा मिनिबाय नानिदों आंनो आयो लावदुम आंना लावदुमनाव सोंसै लावदुम आं नोंखौ मा मैदेर मुहिनि होनानै लानायमोन नामा हा लावदुमासो आंखौ मैदेर मुहिनि होनानै लादों आं लावदुमखौ मैदेर मुहिनि होना लायाखै नंगौना बुं हा मा मोनलाय मिथियालै दानि जुगावबो बिदि मुहिनि मुहुनाफोरखौबो बिलिभ खालामग्रा मानसि थायो नालाय जाम्बा जाम्बिफोर आंखौसो होनलायलायदों माबा लावदुमाथ' नोंखौ मा नायनानै लाथारदो नोंथ' लावदुमखौ मैदेर मुहिनि होनानै लादो जालायबावोलै आं लावदुमखौ मैदेर मुहिनि होनानै लायाखै मिथिबाय लावदुमासो आंखौ मैदेर मुहिनि गराय मुहिनि हांसो मुहिनि सब मुहिनि होनानै दावराय मुहिनि माबा मुहिनि होनानै लादों आंखौ मिथिबाय ना नै मोनफैबाय दायो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आं जेरावहाय नेल एक्सटेनसन खालामो बे जाहैबाय पस्ट गुवाहाटी बेनि एड्रेसा जाहैबाय एबिसि पइन्टआव आरो गुवाहाटीनि गणेशगुरि मोनैनि सिगाङावनो मोनो आरो बेखौ ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो गोबां बिदिनो नेल एक्सटेनसननि बागै भिडिअ बानायनाय दंखायो नोंथांमोना सार्च खालामनानै नायबानो मोनगोन गेमस्रि दैमारि नेल एक्सटेनसन होननानै सार्च खालामबानो मोनखागोन आरो बेखायनो आं बाराद्राय स्टेप बाय स्टेप देखायबाय थायासै जास्ट ओरैनो दिन्थिबाय आरो मा खालामो माने दाख्लै माइ गायनानै ओरैबायसा हाहाबना दंमोन आखायाव ओमफ्राय फट'शुटबो दङखाय बेखायनो आङो इयावनो खामजाबाय ओमफ्राय आंनावथ' ओरैनो माल बुस्थुफ्रा दंजोबखायोमोन आरो दाख्लै नोंथांमोननो आङो भिडिअआवनो देखायखादोंमोन ना आं सान्द्रि मोखांनोबो बानायना होदोंमोन नेल एक्सटेनसन ओमफ्राय दा आंनिखौ आङो टाइम मोननाय नङा माने मोनासैयानो होनजायो दे आं इथिं माबा थांबायना ओमफ्राय टाइमाथ' एसे नांगौना बेखायनो आङो इयावनो खामजाफैनोसै ना खामफैबाय आरो rice suyu lauduma. Ang rice suyu lauduma. Ukabay. Nay, asugurang yan.
मोजां नुबायना अखा हाबाय मोजां नुदों नुवाखै आसुगुरा So माबोरै मोनखो आंनि आसुगुरखौ आं फ्रेन्ड्स खालामबाय आरो एबारै नेल एक्सटेनसनखौ बारा एसेबां डिजाइन होआसै माने बेबायदि खालामोबाथाय गासैजोंबो मेचिं जायो बायदि मोनबाय आङो बेखायनो मोनसे कालारावहाय खालामासै आरो ओमफ्राय नोंथांमोना माबोरै नुदों आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे मोनसे पार्सेल आं अर्डार खालामदोंमोन आरो मबाइल कभार आं माबायदि लुगैनाय बेबायदि जागोन ना जायाथाय नायनोसै बख'नानै नायनानै मबाइलखौ हमनालाय नायनो मामोन नै प्राइसआ लादो नै नुदोंना प्राइसआ बेसे 1400 मोजां जागोन ना जायाथाय ये हे मानसिनासो हाबलांदों आसुगुर थाबा बिराद दिगदारलै बख'नो Wow! Oh my goodness! Ayo, si musang nene. Garo. Hey, nuzagan. Wow, angni phone ni gedan cover. I love purple color. Wow. Nih, idi huna na idilane na. Musang na? Musang na? Angni phone ni cover ke. Garo. Nih. Musang na? Garo. Mali dong, iman hingsang ke. Musang nuakin ba, bibi? Rudu maem. नहीं ले बुर बॉक्स साला इसको इसमें भरा के इलाय इजलाय नहीं ले ना नहीं आंनिया बेदा नहीं पुरना जाबाय ओमफ्राय बेयाव माबा स्ट्रेट जाबाय आरो बिराद मोजां मोन बेबो गोदानावहाय पार्पल बाबो बेनि पार्पला बेलेग आरोना ओमफ्राय आं दायो मा भिडिअ अन जाना दं दायो आं इखौ बख'नोसै Boriana, ebar kollar ebatai gede sede, ompray, raile de. Hello, oh, nunggu, Muhammad. Kollar abdi Mrs. Payer. Oh, hello. Oh, mana kamu lain yang nak Muhini? Jangan deh horkan dia nge. Kau itu pula. Bibi kena lewat satu. Negulilar, na phone lare baba bori hat kau itu sih kan? Oh, jangan deh. Ini orang simang ni ragan kerakan. Uncle Laudum masih simang dulu le. Mama ulta tas saya desa. Uncle ini Laudum masih simang dulu na, serba goresurni gua sada pra lain mardenang. Mahabang biren थांनाय सिमां नुदोनो ओमफ्राय आंखौ लावदुमा ओरैबायसा बुदोनो आंनिया हाथाया थरसे गलायलायदोनो सुगोना ओमफ्राय लावदुमा जि गाबदोनो मिथिबाय ना सिमाङाव आं नुनाय मोनबाथ' बा गाव माने इयो हारसिं गाबबाय थादोनो आरो Aidilai, hasil gapai ada. Dini जोङो ओरैबायदि मोनसे धाबायाव हाबगोन आरोना बिराद टेस्टी बेनि खानाफोरा ओमफ्राय बेयावहा लावदुमनि लोगोआ सोदोंमोन आरो माने एसेबां एक्सपेन्सिभ नङा आरो दामाबो एसेबां माने दामिथार नङा आरोना किन्तु टेस्टिया ओरैबायदि टेस्टी माने बुंनोनो नाङा आरो दायो जोङो हाबगोन पान्जाबी आरो अमृतसर पान्जाबी धाबा तर्जा बेरानिसो किन्तु ini खानाया तर्जा बेरानि बायसा नङा एकदम बिल्डिंनि बायसा आयौ मालाबाथ' जोङो जेनेबा 5-star हटेलफोरनियाथ' मालाबा गोथौआनो जाबावासै इमान एक्सपेन्सिभ जेनेबा इमान दाम लायो किन्तु बेनिया ओरैबायसा टेस्टी नोंथांमोनाबो जुदि मालाबा गुवाहाटीफोर फैयोबाथाय बे धाबायाव जाना नायलाय
नारायण हस्पिटाल बारनानै आरो अमृतसर धाबा होननाय दङ मोनसिगोनानो नारायण हस्पिटाल बारनानै नै लकेशनखौ नायना ला नोंथांमोना दा जों गुवाहाटीनिफ्राय थांगासिनोथ' मोनसिगोन आरो बेयावहाय सब ट्राक ड्राइभारफोरा माने इयावनो जायो आरो ना ट्राकफोरखौ बेयावनो पार्किं खालामनानै दोनो ओमफ्राय ससे थांबानो नारायण हस्पिटाल मोनगोन नै दायो जों मोनबायानो नैबेयावनो आरो नै अमृतसर पान्जाबी धाबा बेयावनो जागोन आरो जों मान गोथाव इयावनो दिनै जों सानैयानो आरो नानिदों आंजों ओमफ्राय नै बारा बेदर गैया मेवाइ लाबोखानाय दङमोन बेखायनो नानिदों आंजों अनला मेवाइ दाउ जानो सानबाय आरो ओमफ्राय नै बरियाहै खालामनानै लाबाय माइरंखौ गुन्दै खालामनानै लाबाय मिक्सारावहाय ओमफ्राय दायो आङो गोथावनो मैगंखौ संसै आरो आं माने ओंखाम जाला आरो हरावहा बिदि होननायखाय जानो बादोलै उखैयाखै बेखायनो जाला ओमफ्राय हा आं बिखा लादोंथ' आयौ जि टेस्टि जादों सुप बिखा आंनो बिखाबाथाय नानिया हरखायो माने आं बिखा जाना बिराद गोथाव मोनो खिन्थु जोंनिया गोदो आङो फिल'सफि अनार्स लानायखाय जेनेबा फिल'सफियावहाय लिरनाय दङनो आरो जोंनि प्रफेसारफोरा बुङोमोन जेनेबा जों लायनो बिखाखौ जानो हामा मानो थाखाय जानो हामा सोंबाय आरो आङो सारनियावहाय ओमफ्राय सारा बेयावहाय प्रफेसारा खिथाबाय आरो जेनेबा जों जेब्लानाखि गथ' मोनो जेनेबा जोङो गावनि फिसाखौ बा बिमाखौ बा सोरखौबा अननानै आयौ आंनि बिखाया बा आंनि माबाया जेनेबा सोरखौबा जों अनबाथाय बिखा सिङाव सोना लायो थिग बेबायदिनो बे दाउनि बिखायावबोथ' जेनेबा माने सोरनिबा अननाय बा माबा मोनसे थायो बेखायनो जानो मोना बिदि होनदोंमोन आरो बिदिबाथ' अमानियावबोथ' बिखा दोङो ना अमा बिखाखौलाय माथो जायो बिदि आरो खिन्थु बिखा होननाय बुस्थुखौनो जानो मोना होननानै बुंदों आरो ना फिल'सफिया खिन्थु नै फिल'सफि अनार्स लाग्रायानो बिखा जागासिनो आं खिन्थु अमानि बिखाखौ गोथाव मोना दाउनि बिखाखौल' टेस्टि Nani, माबा जादों मालाय नुवाखै रानथें मानसिखायनो मालाय जाबाबाबो एख' टेनसन गैया मालाय जाबाबाबो लोदोबो जाया मालाय आरामथार बेयाव अनला होनबाथाय बा गोथाव मोनो